दायो जोंहा हाबाफारिनि फारिलाइ बायदियै द'थि फारिलाइयाव दङ NDFE आफादनि आफादगिरि R NABLAनि बिबुंथि। बेनिखायनो बे बेसेनगोसा समखौ नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि मानाव गेदेर गाहाय आफादगिरिनो गावनि बिबुंथिखौ लाखिलांनो थाखाय गथायनाय जाबाय। NDFBनि गा-27 गायसन साननि बे गेवलां मेलखौ दैदेननाय मानाव गेदेर दैदेनगिरि, मानिजाथाव सिबिजाथाव नुजाथि फैनाय गाहाय आलासि आरो आलासि नोंथांमोन आरो आंगोनिबो आंगो दावहारु लोगो आरो गेदेमा रायजो राजा नोंथांमोन, गिबियावनो बे गायसन सानाव गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो जांख्रिथायारि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। नैथियाव जायफ्रा 22 बोसोर बर'लेण्ड आरो बर' हारिनि उदांस्रिनि दावहायाव गाव गावनि आगोमा जिउखौ बावसोमबाय आरो जोंनि जुजिनायखौ खारथाय होबाय आरो गोगोम खालामबाय आरो जायफोर दावहारुफ्रा दिनैसिमबो सुथुरनि आखायाव गोमानानै दं बिथांमोनखौबो आं गोसोखांदों, खुलुमदों आरो मान बावदों। जाय दावहारुफ्रा दिनैसिमबो जुजिनानै दं बिथांमोननिसिमबो गोजोन हामग्लायथि आरो साबायखर बावहरबाय। जायफ्रा हमजाबाय, बुख्रुबजाबाय, जुनादफोर बायदि गावथारजाबाय आरो हारिनि उदांस्रिनि थाखाय गोबां दुखु दाहा सहायनांबाय, आं बिथांमोननिसिमबो खर' गंग्लायै मान बावहरो आरो सिबिनाय बावहरो। आरो जाय बिमा बिफाफ्रा बिर जोहोलाव मुंख्लंफोर जोनोम होबाय बिसोरनिसिमबो बे 27थि गायसन सानाव आं खर' गंग्लायो आरो मान बावहरो। 27 बोसोर उदांस्रिनि दावहायाव जायफोर हिन्जावफ्रा आरो गथ'फ्रा अबथिरायै रान्दि जानांबाय आरो मावरिया जानांबाय, आं दिनै बिसोरखौबो गोसोखांदों आरो बिसोरनिसिमबो अननाय, गोजोननाय आरो गाहाम हामग्लायनाय बावहरबाय। दोहै जोंनि गाहाय आलासिया गोबां बेसेन गोनां, रोंनो गोनां, सोलोंनो गोनां बिबुंसार जोंनो खोन्थालांबाय। बिथाङा बोदोनाव बुंलांब्लाबो जों मोजाङै बुजिदों आरो आंबो दा आंनि बिबुंथिखौ उदालगुरिनि बायदिनो बांसिन बुंलांनो सानदों। So today, on this 27th anniversary of National Democratic Front of Boroland, I would like to extend my heartiest greetings to you all. On this auspicious day, I remember and pay tribute and respect to all the martyrs who have laid down their precious life for the freedom of Boroland and who have embraced martyrdom for the cause of the Boro people. Today, on this auspicious day, I salute them. I also salute you all. दिनैनि सानावनो 27 बोसोरनि सिगां थामहिनबा 1982 मायथाइनि 3 अक्ट'बराव बर' सिकिउरिटि फर्स एबा गुसुङै BSF खौ बै जोंनि सोनाबहा नुहुरनाय LP स्कुलावनो माखासे मेंनो रोङै हारि अनफावरि बर' जोहोलावफोरनि नाजानायाव हरसे सावरायलायनानै सुदेम गोजोन फुंबिलियाव गायसनदोंमोन। 1993 मायथाइनि 18 एप्रिलाव बर' सिकिउरिटि फर्सनि स्टेन्डिं काउन्सिलाव नाजावनाय थांखि बायदियै 1994 मायथाइनि नभेम्बर दाननिफ्राय बर' सिकिउरिटि फर्सखौ गोदान मुं होफिनना नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड एबा गुसुङै NDFB होननाय जायो।
बै गायसन साननिफ्रायनो दिनैसिम बर' सेक्युरिटि फर्स एबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ गासै सानथौहाय जाथाय आरो जेंना जेंसिनि हेंथायै गसंबोदों, जुजिदों आरो नांबोदों। बेनिखायनो जों दिनै बे सानाव खौसेयै बेयाव गसंदों, खौसेयै जथुमदों। दिनै जों बे सानखौ गोसोखांदों, फालिदों आरो रंजादों। दिनैनि साना बर' हारिनि जिउआव गोसोखांथाव आरो रंजाथाव सान, दुगानानै लाथाव सान, बर' हारिनि जारिमिनाव मख'जाथाव सान। हरसे सावरायलायनायनि गेजेरावनो बर' सेक्युरिटि फर्स एबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ दि बेरखांदों एबा जोनोम मोनदों बे नङा। हरसे सावरायलायनायावनो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डखौ गायसनदों बे नङा। गोबां बोसोरनि नाजानाय, हास्थायनाय, दुखु दाहा सहायनाय आरो गोलोमदै थरथिं होनायावसो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ बेरखांदों। NDFBनि सिगांनो थामहिनबा 1983 मायथाइयाव यां बर' नेशनेलिस्ट एस'सिएशना जोनोम मोनदोंमोन। NDFB जोनोम मोननायनि सिगाङावनो सानैसो बर' जोहोलावजोफोरा गोहो बोलोजों एबा हाथियार लानानै बर'नि हा आरो बर' हारिखौ उदां खालामनायनि सिमां नुदोंमोन। बेनिखायनो NDFBनि जोनोम मोननाय एबा गायसननायनि गुदियाव दं यां बर' नेशनेलिस्ट एस'सिएशन एबा YBNA। थामहिनबा गुसुङै बुंनो थाङोब्ला यां बर' नेशनेलिस्ट एस'सिएशना जोनोम मोनामोनब्ला NDFBआबो जोनोम मोननाय नङामोन, गायसनजानाय नङामोन। बेनिखायनो NDFBखौ रायखाङोब्ला यां बर' नेशनेलिस्ट एस'सिएशनखौबो रायखांथारनांगौ जायो। NDFBखौ दानानै दावबायलांनाय आरो खारथाय होनाया नाथाय गोरलै नङामोन। NDFBखौ गायसननाया जोंनि थाखाय गेदेर चेलेन्जमोन, फेर फाथिनायमोन। जेबो नुयै खोमसियाव दावबायनाय आरो दांग्रोमनाय बायदिमोन। माबायदि मावलांगोन, माबायदि दावगालांगोन जों जेबो मिन्थियामोन, जों जेबो सानख'नो हायाखैमोन। गोरों गोराफोरनि खाथियाव थांनानै सुबुरन्थाय एबा एडभाइस लानो थांब्लाबो बांसिनानो बर'नि थासारि आरो जुग्राफिकेल कन्डिशनखौ लाना हाथियार हमनो सोमावसारनो हानाय नङा होननानैसो बुंहरोमोन। बेखिनि समाव गैयामोन जोंहा गुलि गरसे, सिलाइ गंसे, गैयामोन जोंहा थाइसे रां, गैयामोन हाथियारजों नांलांनो जोंहा मिलिटारि ट्रेनिं। मा राहा लामाजों दावगागोन जों जेबो मिन्थियामोन। नाथाय नेशनेलिस्ट ससियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्डनि एबा NACNनि हेफाजाब आरो मददाव जोंनि मेगना लासै लासै गेवलाङो। खोमसिनि गेजेरावबो नुजाथियो स्रां। 1989 मायथाइनि अक्ट'बर दानाव NACNनिफ्राय सेकेन्ड लेफ्टेनेन्ट तामरैपाम जूजिंवाम्पाम लेन्स कर्परेल स्टोन मोना जोंनो मिलिटारि ट्रेनिंखौ होफैयो आरो बर'लेण्डनि फार्स्ट बेट मिलिटारिया 14 नभेम्बराव उथ्रिखाङो। बेनिखायनो जों 14 नभेम्बरखौबो बर'लेण्ड आर्मी डे एबा बर'लेण्डनि फसंथान सान बायदियै खुंबोदों आरो फालिबोदों। बे साननिफ्रायनो NDFB आरो बर'लेण्ड आर्मिया थाद'आसै, नायफिनासै। बेनिखायनो आं दिनै NACN आरो GPRNखौ बिथांमोननि हेफाजाब आरो मददनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। Respected and distinguished guests and ladies and gentlemen,
Today is an important day, a remarkable day in the life of the Boro nation and the Boro history. Because on this day, 27 years ago, NDB was formed to give momentum to the history of the Boro peoples, which was stagnant for centuries. So we are recalling this day and celebrating today with happiness and joy. However, the formation of the National Democratic Front of Boroland was not easy. It was a challenge to us. We were like walking and groping in the darkness. But the help and support of NACN and GPRN gave momentum to the struggle of NDB. NACN was kind enough to send instructor Second Lieutenant Tamray Pam, Sergeant Wang Pam, and Lance Corporal Stone to impart the military training for the Boroland Army. The first batch of Boroland Army was raised on the 14th November 1989. Therefore, on this auspicious day, I would like to express my thankful and grateful to the NACN and the GPRN. However, may be difficult. Since the formation of the National Democratic Front of Boroland, we have never looked back. Rather, we have been fighting and standing against all the odds and adversary. Zotai besar, neusi janai, mugui janai, subko janai, nasoi janai, aro gadob janai Boro harini jarimena jebla dum thatobaiman. Oblano National Democratic Front of Boroland ko Boro harini jarimin ko khartai hono gaison. Buhumni bikhayaw gauni sinaiti raw harinmu nemkhanti ar gauni hayaw raizuaw eba hadodaw dugai ar bahaduri thangnani thanu dawha hono ar jujinw dinini sanawno 26 bosorni sigang National Democratic Front of Boroland ko gaison. Geremalasi आरो रायजो राजा नोंथांमोन जेब्ला मोनसे हारिया नेवसि जायो मुगुइ जायो आरो गादब जायो आरो मोननांगौ मोनथायफोरखौ होजाया अब्ला बै सुबुं एबा हारिया जांख्रिखांनो बिरग्रायखांनो मोनथाय दं नांगौ जायोब्ला गोहो बोलोजों नांनो आरो जुजिनोबो मोनथाय दं आरो बे मोनथायखौ लानानैनो बुहुमनि गासैबो जायगायावनो जांख्रिखांदों जुजिदों आरो नांदों 1948 मायथाइयाव फोसावनाय डिक्लेरेशन अफ हिउमेन राइट्सआवबो बे मोनथायखौ रोखा रोखायै फोसावनाय जादों बेनिखायनो जोंबो जोंनि मोनथायनि थाखाय सोमावसारदों आरो जांख्रिखांदों बुहुमनि बिखायाव फिसा एबा गेदेर गासैबो हारियानो गावनि सिनायथि राव हारिमुजों गावनि हायाव मान सन्मानजों थांनानै थानो हानायनि मोनथाय दं Respected and distinguished guests and ladies and gentlemen, when a nation or a people is despised, discriminated, exploited, oppressed, and dominated, and their rights are ignored and neglected, a nation or peoples has the right to rebel, right to fight, including right to use force. The Declaration of Human Rights in 1948, in the third preamble to the Declaration, states that if the rights are ignored and neglected, the people have the right to rebellion. In other words, rebellion is an inherent and inalienable right when the state, which monopolizes the means of violence, employs it in a partisan manner to defend the present status quo and perpetuates and reproduces oppressive conditions for the mass people. But when a nation or community that voices or fight for their right becomes an enemy to the state, worthy of being killed, and now our people are no exception,
Since 1986, many Boro people were killed cold-blooded. Many Boro are brutally killed in the false encounter. And numbers of fighters and innocent civilians are still missing. There is no love and affection of so-called non-violence even in this land of Mahatma Gandhi. जेब्लानो मोनसे हारिया एबा सुबुंफ्रा गावनि मोनथायनि थाखाय होज्रिखावो दाबि दावा खालामो आरो जुजियो अब्लानो बै हारिया एबा सुबुंफ्रा हादोरनि एबा सोरखारनि थाखाय सुथुर जायो बुथार जायो गावथार जायो दिनै बर'फोरखौबो गावनि मोनथायनि थाखाय होज्रिखावनाय आरो जुजिनायनि थाखायनो जुनादफोर बायदि गावथारदों बुख्रुबदों हमदों आरो जेलाव दोनदों बेनिखायनो बे बुहुमाव अन्नाय एबा अहिंसा एबा नन भायलेन्स होनना जेबो गैया सम आरो थासारिया जेरै थिनो जों बेबायदिनो दावगानांगोन बेबायदिनो जों जुजिनांगोन आरो थांनानै थानो नाजानो नांगोन गेदेमा आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन बर' होनबाय थाब्लानो जों बर' जाया जों गावनि सिनायथिखौ लाखिनो हाया बर' जानो थाखाय जि खालामनांगौ जों बेखौ गावनो खालामनांगोन गावनि सिनायथि आरो महर मुस्रिखौ जों गावनो बेरखांहोनांगोन साफ्रोमबो बर'आनो नाजानांगोन जोंनि जि सिनायथि बियो जोंनि नखरावनो बेरखांग्रोनांगोन Our identity must start at our home जोंनि जि सिनायथि बर'नि जि सिनायथि बे जोंनि नखरावनो बेरखांजेननांगोन माबायदि जोंनि सिनायथिखौ जोंनि नखराव माबायदियै जों बेरखांहोनो बे गेदेर सोंलु नङा गावनि नखराव बर'नि सिनायथिखौ जागायजेननाया गोब्राब नङा जों एसे गोसो होयोब्लानो सानोब्लानो जोंनि सिनायथिखौ जों गावनि नखरावनो बेरखांहोनो हायो जों गावनो बर' होननानै सिगाङै सिनायथि होनो हायो जोनोम जानाय लोगो लोगोनो गावनि फिसा एबा गथ'फोरनि मुंखौ गावनि बिमा रावजों सोदोबजों लाखिब्लानो जों जोंनि हारिनि सिनायथिखौ गावनि नखराव जागायजेननो हायो बिमा रावखौ जोंनि गथ'फोरनो फोरोंब्लानो जों जोंनि सिनायथिखौ गावनि नखराव जागायजेननो हायो जोंनि आबै आबौ आइ आफामोना फोरोंलांनाय खोन्थालांनाय गारलांनाय नेमखान्थिफोरखौ लाखिनानै जों गावनि सिनायथिखौ होनो हायो अनला खारै मैद्रु बाथोन आरो एम्फौ एनला जानानैबो जों जोंनि सिनायथिखौ बेरखांहोनो हायो 30 बोसोरनि सिगां Young Boro Nationalist Association खौ गायसननानै जों गावनि मुंखौ सोलायदोंमोन आरो बिमा बिफाफोरखौबो गावनि फिसाफोरखौ बर'नि मुं दोननो खावलायदोंमोन नाथाय 26 बोसोरनि उनाव फैफिनना आं नुबाय जों गावनि फिसाफोरनि मुंखौ दिनैसिमबो बर'आव दोननो लाजिबावो मुगैयो आरो नेवसियो अब्लालाय जोंनि सिनायथिखौ बोरैथो लाखिबावनो मुंजोंनो जानांगौ जोंनि सिनायथिया बेनिखायनो बे 27थि गायसन सानाव गासैबो बर' बिमा बिफाखौ गावनि फिसाखौ बर'नि मुं दोननो आं खुथारै खावलायो गासै बर' फिसायानो बर' मुं मोननो मोनथाय दं बेनिखायनो आं फोथायो नोंथांमोना गावनि फिसाखौ बे मोनथायनिफ्राय गोजान खालामा एबा डिप्राइभ खालामनाय नंलिया गाबोननिफ्राय जोनोम मोननाय साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बर' मुं होनो आं खुथारै आरोबाव खावलायो गेदेमा रायजो राजा आरो नुजाथिफैनाय आलासि नोंथांमोन नांनाय जुजिनाया जोंनि थाखाय गोदान नङा
गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौ आइ आफामोना इनाय अनागारि नंखाय बाखाय मुगै जानाय नासय जानाय नेवसि जानाय सोबख' जानाय आरो नासय जानाय आरो सुथुरनि हेंथायै आखायाव धाल थुंग्रि लानानै नांबोदों आरो जुजिबोदों। बेनिखायनो दिनै जों मैसाग्राफोरनि आखायाव धाल थुंग्रि नुयो। जोंनि आबै आबौमोना नाङामोनब्ला धाल थुंग्रिया जोंनि आखायाव नेरसोन बायदियै दिनै थालांनाय नङामोन। जोंनि आबै आबौ आइ आफामोना जिबायदियै जोंनो फोरोंलांदों बेबायदिनो मुगा आरो समजों गोरोबनानै हारि बायदियै थांनानै थानो जों दिनै आखायाव गोदान मुगानि हाथियार लाना नांदों आरो जुजिदों आरो हारि बायदियै थांनानै थानो अराय जुजिलांनांगोन नांलांनांगोन। नुजाथिफैनाय मानिजाथाव सिबिजाथाव आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन, 22 बोसोर नांनाय आरो जुजिनायनि उनाव 2004 मायथाइयाव बर'नि राजखान्थियारि आयदा एबा जेंना एबा पलिटिकेल इस्युखौ सावरायलायनानै सुफुंनो दावगानाय जादोंमोन। सावरायनो थाखाय जा खालामनांगौ जों खालामदोंमोन। सावरायनायनि आयदा एबा एजेन्डाखौबो 2008 मायथाइनि मेयाव प्राइम मिनिस्टारनि आखायाव गथायनाय जादोंमोन। नाथाय सावरायनायनि सिगांनो सावरायलायनायनि आयदा एबा एजेन्डाखौ सोलायनो एबा फोसाबनो बिथोन होजानायाव जों जि सानदोंमोन आरो मिजिंथिदोंमोन बियो थेर बेथेर जायो। आरोबाव जों दिनै हास्थायदों आरो नाजादों। बेनिखायनो आरोबाव जोंनि हास्थायनाय आरो नाजानायखौ सुफुंनो राहा लामा नागिरनो बोसोरनैनि सिगां सिजफायार डिक्लेयार खालामदों। फोथायदों इन्डियान सरकारा गोख्रैनो दावगागोन आरो बर'नि जि जेंना बे जेंनाखौ सुफुंगोन। बर'आ जि मोननांगौ मोनथाय बेखौ गनायगोन। बेनिखायनो फोथायदों दि इन्डियान सरकारा गोख्रैनो सावरायगोन आरो बर'नि राजखान्थियारि जेंनाखौ सुफुंगोन। गेदेमा आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन, जोंनिफ्राय दिनैसिम पिस प्रसेस आरो टक्स एबा सावरायलायनो जि खालामनांगौ बेखौ खालामगासिनो आरो खालामबाय थागोन। जि होनांगौ जों होगोन। गेदेर थांखिखौ जाफुंहोनायाव जों फासया। आनखि जों दिनैनि सानखौ एबा बे 27थि गायसन सानखौ गोजोननाय आरो नांलायनाय आरो दावहाखौ फोजोबनो एबा समाधान खालामनो बावसोमदों। इन्डियान सरकाराबो NDFBनि सिलाय गुलि आरो बर'लेण्ड आर्मिफोरखौ नोजोर होआलाब्लानो जोंनि जि गोसो बेखौसो देरहानो नाजानाया साबसिन हामसिन जागोन होननानै आं फोथायो। जों गासैबो एडल्फ लु हिटलारनि मुंखौ खोनादों। सोरनि थाखाय दिनै एडल्फ लु हिटलारा बैखिनि समाव बुहुमनि बयनिख्रुइबो एजुकेटेड एबा सोलोंथाइ गोनां जार्मानफोरखौ दैदेननो गोहो बोलो मोनदोंमोन। बिथाङा जार्मानफोरजों मानो नाजावजानायमोन आरो गनाय जानायमोन। बुहुमनि सेथि दावहानि उनाव देरहानाय दोलोआ जि भार्सेलिस ट्रिटि एबा गोरोबथा खालामदोंमोन बिसोर एडल्फ हिटलारखौ सोरजिदोंमोन। दावहायाव जेननाय हादोर जार्मानिखौ देरहासार जानाय हादोरफ्रा नंखाय बाखाय गासैखौबो नारसिनदोंमोन आरो सरजाबदोंमोन आरो बेनि थाखायनो हिटलारा सिखांखांदोंमोन आरो बुहुमखौनो देरहासार खालामनो नाजादोंमोन, हास्थायदोंमोन। नारसिननाय, सरजाबनाय आरो सिगिजानायजों गासैबो जाजोबा। मान सन्मान होलायना गोसो गोथारै सावरायनो हाब्लासो सावरायनाया जाफुंगोन आरो गोजोनै दावगालांनो हागोन।
नङाब्ला बर'नि गेजेरावबो एडल्फ हिटलारफोर बायदि मानसि जोनोम मोननाया जेबो गेदेर बाथ्रा जानाय नङा बर'नि जि हारि बायदियै थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहा बेखौ माब्लाबाबो सिगिनानै आरो गावथारनानै बुथारनानै फोजोबनो हानाय नङा फोथायदों इन्डियान सरकारा मोननांगौ मान सन्मानखौ होना NDABजों सावरायगोन आरो बर'नि हास्थायनाय आरो नाजानायखौ गनायगोन Respected and distinguished guests and ladies and gentlemen, in 2004, we have declared ceasefire to find ways and means to resolve the conflict. We did everything for the peace process and the resolution of the conflict. We even submitted our proposed agenda to start the formal political talks on the 30th May 2008. But we were simply asked to amend and revise our proposed agenda before the talks and negotiation. It was like dictation, intimidation, threatening, and humiliation on us. So the hard-earned peace process was shattered and broken into pieces. Again today, we have come forward to find ways and means to resolve the conflict. Once again, we have come forward for negotiation and talks. Today we are doing everything and committed to peace process and resolution of the conflict. We are doing everything to strengthen the peace process. Even we have dedicated this 27th anniversary of National Democratic Front of Boroland for peace and resolution of the conflict. But the talks and negotiation will be successful only when parties concerned can respect and honor each other. It is better that the government of India wins our heart and mind. We all know about Adolf Hitler. Adolf Hitler would not have been born and come to power to rule the then most educated population of the world. He was a creation of Versailles Treaty. He was the creation of humiliation of Versailles Treaty that dictated by the conquerors at the end of the First World War. If the Boro people are not respected, their rights are not honored, it is not surprising when like an Adolf Hitler is born among the Boro people. We are just fighting to be heard and the rights of the Boro people to be taken seriously. So I hope that the government of India will respect our voice and hope that our rights will be taken seriously by the government of India. जों जोंनि हास्थायनाय आरो नाजानायखौसो खोनाथों आरो गोसो होथों होनना जुजिदों आरो नांदों फोथायदों इन्डियान सरकारा जोंनि होज्रिखावनाय आरो जुजिनायखौ मान होगोन आरो जोंनि मोनथायखौ गनायगोन To Hegel, everything changes and change it is the only reality in this world. The world is revolutionary itself. It is changing, it is transforming. Even the political boundaries and maps of the world are changing constantly. So we can change ourselves. We can transform ourselves if we are united and strengthen our hands together. We can change our future, our fate, our destination. Buhumaw rai soलायदों आरो गुरस्लायदों हादोरनि सिमा सावगारि आरो सोरखार गासैबो सोलायदों हेगेल बुंनाय बायदिनो बे बुहुमाव सोलायनाय आरो गुरस्लायनायानोल' सैथो जोंबो गोसो खालामोब्ला सोलायनो आरो गुरस्लायनो हायो खौसे आखाइ मिलायोब्ला जोंबो जोंनि खाफाल आरो इयुनखौ सोलायनो हायो गुरस्लायहोनो हायो सानथामनि सिगां थामहिनबा 30 सेप्तेम्बरनि मोनाबिलियाव मानिनां रुंसारि MLA बिनय खुंगुर बसुमतारीनि बाजैया जोंनि केम्पआव फैदोंमोन आरो बुंदोंमोन
आं जायगाखौ सोलायनाय बायदि मोनदों होनना रायजो राजा आरो NDFBनि सोद्रोमाफोरनि खौसे हास्थायनाय नाजानाय आरो मावसोमनायावनो जायगाया सोलायदों होननानै आं बिथांनो बुंफिनदोंमोन दिनै जों जि जायगायाव जिरायदों जों जि जायगायाव गसंदों बे खासिबारिनि गेलेग्रा फोथारावबो जेबो गैयामोन लांदां फोद्दांमोन नाथाय रायजो राजा आरो NDFBनि मावथिफोरनि खौसेथि नाजानाय हास्थायनायाव बे फोथारा समायना मेलखुंथावना फोथार दिनै जादों बेबायदिनो खौसेयै नाजायोब्ला आरो हास्थायोब्ला जोंबो बे बुहुमनि बिखायाव गावनि सिनायथिजों थांनानै थानो हागोन समायना रमायना बर'लेण्डआ बेरखांगोन सन्मानीय अतिथि आरो श्रद्धेय राइज যদি ৮০% অবৰসকলে জীয়াই থকাকলে আতংকিত হয় আৰু ভয় কৰে তেন্তে অবৰসকলে হিসাব দিয়াৰ নিচিনা ২০% বৰসকলে জাতি হিচাপে জীয়াই থকাকলৈ আতংকিত নহব কিয় নকৰিব কিয় ভয় আমি যদি সংখ্যা গৰিষ্ঠতা বা ৮০% হলেহেঁতেন জীয়াই থকাৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰাৰ কোনো প্ৰয়োজন নাছিল ৮০% বা মেজৰিটি হোৱাহেঁতেন আতংকিত হোৱাৰ কোনো দৰকাৰ নাছিল আমি এই চৰকাৰ গঠন কৰি জাতি হিচাপে জীয়াই থকাৰ কাৰণে যি কৰাৰ প্ৰয়োজন কৰিলোহেঁতেন কিন্তু আমি আপোনালোকৰ হিসাব মতে হৈ গ'ল মাত্ৰ ২০% নিশ্চয় ১৯৪৭ চনৰ আগত বড়ো বা ট্ৰাইবেলসকলে ট্ৰাইবেল বেল্ট আৰু ব্লকত মেজৰিটি আছিল সেইকাৰণে তেতিয়াৰ অসম চৰকাৰ আৰু মুখ্যমন্ত্ৰী গোপীনাথ বৰদলৈয়ে বড়ো বা ট্ৰাইবেলসকলক ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক গঠন কৰি দিছিল কিন্তু আমি এতিয়া অবৰসকলে হিসাব দিয়াৰ নিচিনা মাত্ৰ ২০% হলো এয়া অতিকৰ দুখৰ কথা আমি যেন এতিয়া ২০%ৰ পৰা ১০% নহয় ১০%ৰ পৰা যেন ৫% নহয় 5%ৰ পৰা যেন 0% নহয় তাৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিছোঁ আন কথাত ক'বলৈ গ'লে বড়োসকলে যেন ডাইনাছৰৰ নিচিনা দোদ চৰাইৰ নিচিনা একেবাৰে যেন পৃথিৱীৰ বুকুৰ